गिबियावनो आङो अल आसाम फुटबल एसोसिएशनाव सासे लेङाइ आफादगिरि बिबान मोननायनि थाखाय आरो बे खामानिखौ मावनो खाबु होनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो साबायखर जासिगोन आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिमबो आङो गिबियावनो साबायखर जासिगोन। आरोबाव आङो साबायखर जासिनो लुबैबावगोन जोंनि जन जोंनि 8 जन जोंनि उदालगुरि हेरगाव बे मोननै जिल्लाया 8 जनाव गोलैयो। आसाम फुटबल एसोसिएशना 10 जन दङ, बिनिनो जों 8 जनाव आरो 8 जननि गेजेराव आङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशना आंनो क्रेडेन्सियेल होदों आरो बिथांमोननि क्रेडेन्सियेल होनायजों आङो आसाम फुटबल एसोसिएशनाव लेङाइ आफादगिरिनि मासिखौ मोननो हादों। बिनि थाखाय आङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बिथांमोननो आंनि गोरबो सिंनिफ्राय साबायखर जासिनाय थाहैबाय। आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु जोलुर गेलेनाया बेसेबांबा बोसोर सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थादों। जोंनि ओनसोलाव गेलेग्रा फोथार गैयै समावबो गोबां गेलेगिरिफ्रा बा जोंनि सुबुंफ्रा बा बिसेसकै ट्राइबेल हारिनि सुबुङा बे जोलुर गेलेनायखौ गेलेबोबाय थादों। आरो बेबायदियै जोङो सरकार खुंनायनि खाबु मोननायनि उनाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो गिबि खेबनि थाखाय सा सानजा भारताव थानाय 6थि फारिनि जिफोर काउन्सिल एबा 6 सिडिउल काउन्सिल जों बेखौ टुर्नामेन्ट हिसाबै खुंदों। बेखौ जोङो ISPL होननानै बुंदों, इन्टार 6 सिडिउल प्रिमियार फुटबल लिग। बेखौ जोङो आबुङै जों खुंफुंनो हादों जोंनि बड'लेण्डआव। आरो बिनि उनाव सन्तोष ट्रफि आरो बिनि उनाव दानि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आसाम फुटबल एसोसिएशननि नेहाथारि बिथांनि दैदेननायाव आइ लिगनिबो बेहाय मोनसे सेलेक्शन ग्रुप बि बिनिबो मोनसे बेहाय कम्पिटिशन जालांदों फुटबलनि। बेबायदिनो जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोङो नैबे फ्राय 2 बोसोराव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोलुरल' नङा गुबुन गुबुन गेलेनायखौबो जों जौगाहोनो हादों। आरो बे जोंनि खामानि मावनायखौ नुनानैनो हयथ' आसाम फुटबल एसोसिएशननिफ्रायबो जोंखौ गनायथि होदों। आं बिनि थाखाय आसाम फुटबल एसोसिएशन गासै दैदेनगिरि बिथांमोननोबो आङो आंनि गोरबो सिंनिफ्राय साबायखर जासिबाय। आरो फैबाय थानाय समाव जोङो बड'लेण्ड लोगोसे आसामनि गासैबो जिल्लायाव जोंनि जोलुरखौ जोङो मोजाङै जोङो सामलायनानै जोंनि आसामनिफ्राय मोजां मोजां गेलेगिरि जोङो दिहुननो थाखाय नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव जाहाथे गेलेहैनो हानाय खेलारि ओंखारो, बिनि थाखाय जों खामानि मावनो सावरायनाय जादों। आरो आंबो हानायसिम बिथांमोनजों थाफानो खामानि मावनो नाजागोन। दा नुनो मोनबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोंनि बिसेसकै बड'लेण्ड, कार्बि आंलं बा डिमा हासावनि बाहेरनि जिफोर बर' गामिफोर दङ बेखौ लानानै दानाय बे वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव गोबां गेलेगिरि जोंहा दङ नंगौ। दा बिथांमोनखौ नायनो थाखाय जोंहा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव मोनसे डिपार्टमेन्ट दंखायो। आरो दिनै आं खाबु मोनबाय जिहेतु आसाम फुटबल एसोसिएशनाव सासे बिबानगिरि महरै सायख'जानानै। दा बिनि थाखायनो जोंनि बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलानो होन बा गुबुन गुबुन काउन्सिलाव थानाय आसामनि सिङाव गोबां गेलेगिरि बिथांमोननो बा बिथांमोननि खामानि मावनो थाखाय जोङो खाबु मोनदों। बेखौ जोङो इयुननि समाव जों जाहाथे बिथांमोनाबो गेलेनायनि थाखाय सरकारनिफ्रायनो होन बा जोंनि एसोसिएशननिफ्रायनो होन जाहाथे मोजां अनसायनायखौ मोनो, बिनि थाखाय जोङो नोजोर होनानै खामानि मावलांगोन। आरो जोङो बड'लेण्ड ओनसोलाव ओरैनो दासिम स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो इभेन्टखौ जाहाथे समानै जों लांफानो हायो। फुटबलल' नङा, बुलुरल' नङा बा अन्यान्य गेमल' नङा, गासैबो गेमखौ जों जाहाथे बा गेलेनायखौ जों जाहाथे समानै लांफानो हायो, बिनि थाखाय मोनसे नायग्रा आफाद। खारन जोंहा गावबागाव इभेन्टआव गावबागाव एसोसिएशन दङ। फुटबलाव जेरै एसोसिएशन दङ, भलिबलावबो दङ, भलिबलाव जेरै दङ काबादियावबो दङ, उसुआवबो दङ, बक्सिंआवबो दङ, आर्सारियावबो दङ। दा बे गावबागाव एसोसिएशन जानायलाय सरकारनि खाथियावबो गोबां एसोसिएशनफ्रा गावबागाव एप्रचिं मुडआव फैयो। आरो नाथाय जोङो सोरबा एसोसिएशन बा सोरबा इभेन्टखौ जों मोजाङै नायनो हायो, सोरबा इभेन्टआ जोंजों लोब्बा लाया बा लोब्बा लायोब्लाबो सोरबा इभेन्टखौ जों मोजाङै नायनो हाया। दा ओंखायनो गासैबो इभेन्टआव जिहेतु हिउमेन रिसोर्स क्रिएट जायो, डेभेलपमेन्ट जायो। दा सुबुं सम्पदा गासैबो डिपार्टमेन्ट बा इभेन्टजों जायो हिसाबै गासैबो इभेन्टआव जों जाहाथे जोंनि खेलारिफोरखौ दैथायहरनो हायो बा गासैबो इभेन्टनि
गेलेगिरिफोरखौ जोङो सरकारनिफ्राय खाबु होनो हायो बेनि थाखाय जोङो मोनसे जोंहा बर्डनि गोनांथि जाथारदोंमोन आरो बेखौनो जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड बेखौ जोङो ड्राफ्टिं कमिटिखौ जोङो अलरेडि एप्रुभ खालामबाय आरो बिथांमोना ड्राफ्टिं खालामनानै बड'लेण्ड ओनसोलाव स्पर्ट्सनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन आरो जोङो गभर्नमेन्टआ स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसि जोंनो मोनसे पलिसिनि गोनांथार जायखिजाया हाबाफारिखौ साक्सेस खालामनोबा जौगाहोनोबा बेयाव पलिसि एबा नोजोर बा बिदि थांखिया जोबोद गोनांथार दा बेखायनो जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनफ्रोमबो स्पर्ट्सनि इभेन्टखौ जोङो बोरै डेभेलप खालामनो आरो बे इभेन्टफ्राव जों बोरै जोंनि प्लेयार्सफोरखौ जों इनकारेज खालामनो बा बोरै जोङो सापर्ट खालामनो बेनि माखासे पलिसि बा स्ट्रेटेजि बेखौ जोङो बानायगासिनो दङ खम समनि गेजेरावनो जों बे पलिसिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बिथिंखौ जों मोजाङै नायनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो